थारिख खालि 2टा-3टा समायाव थांदों। डाइरेक्ट आं गुरफिलासिम थांनानै टट' भारा लानानै सेरफांगुरिसिम थांदों। मा जाहोननि थाखाय न'खौ गारना थाङामोन? बिदिनो न'खराव सानस्लाबनो हायैयाव एसे एनै दावराव जालायबाय। आं ओमफ्राय सानस्लाबनो हायैयाव थांनाय जाहैबाय। नोंथाङा थांखांनायनि उनाव न'खराव मानो फोरमायहराखै? दा आंहा सासे रायलायग्रा दंमोन नालाय, दा बिनि खोथा लानानै आं न'खराव जेबो खबर हरनाय जायाखै आरो। बियो बादा हरदोंमोन नामा? औ, बियो बावनो थाथ', सिरि जायोबा माबा मोनसे जागोन बे होननानै गाव बुंबाय थानायखाय आं फैनाय जायाखै आरो खबरबो हरनाय जायाखै। सेरफांगुरिनिफ्राय बहाबा थांबावदोंमोन नामा? सेरफांगुरिनिफ्राय आं जेरावबो थांनाय जायाखै। आं बे बाजिनावनो थाबाय थादों। आदसा, नोंखौ बादा होग्राया बबेनि आरो मा नाम? गामिनिनो राजु। आङो गामिनि सामदासुरि गामिनि गावबुरा आरो आंनि नामा राजा मुसाहारि। आदसा, नोंथांमोननि गामिनिफ्राय बे बावैसो सिगां सासे आइजोआ दि न'खरखौ गारनानै गुबुनाव थाङो, दा बिथाङा दि फैफिनबाय, बे फैफिननायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बेखौनो बुंनो हास्थायो, जोङो माखासे बिथांखौ नागिरनायावहाय रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' खालामबाय आरो नैबे मिडियाखौबो आङो बिथांमोनखौ हामबाय होनदों जोंखौ सहाय सुबिदा होनायनि थाखाय। आरो लोगोसे जोंनि गामिनि आन्दाराव थानाय साबकाटा आउटपस्ट बिथांमोननि दुवारै बिथांमोननि सहायजों जोङो दा जाय आइजोआ गोमानानै दङमोन जों बे आइजोखौ मोनफिनबाय बिथांमोननि दुवारै। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो। जों मिथिनो मोन्दों बिथांनिफ्राय, बिथाङा दि फोरमायदों गाव गुबुनाव थांनायाव सासे गामिनिनो सासे सुबुङा माने गावखौहाय थांथ'नाङा होननानै बादा होदों होननानै। दा नोंथाङा बे सायाव मा बुङो? दा जोङो जाय बेक्तिनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथाङा थांनानै न'निफ्राय खारनानै जाय जायगायाव थाहैदोंमोन बे जायगानिफ्राय साननैनि उनाव बिथाङा न'आव फैफिननो सानदोंमोन जाहैबाय मिथिनाय बायदिब्ला। नाथाय बिथांखौ सासे मानसिया बिथांखौ मबाइल कन्टेक्टनि दुवारै बादा होनानै दोननायनि जाहोनाव बिथाङा न'आव फैफिननो हायाखैमोन आरो। आदसा, बिथांखौ जे जाय मानसिया बादा होदों बे मानसिया माने गामिनिनो, दा नोंथाङा गामि गोरा हिसाबै बेनि सायाव माबाफोर एक्सन लागोन नामा? दा जोङो गामिनि जानानै, गामिनि रायजो हौवा जानानै जोङो बिथाङा जे बिथांखौहाय मानि थाखाय बेबायदि बादा होनानै दोनबाय थाया, मालायनि हिनजावखौ बिथाङा मानो मालायनि न'आव बादा होनानै दोनबाय थाया, जोङो बेखौ गामि जानानै जोंहा गामियाव माखासे बिसाद दङ, जोङो गोख्रोङै जोङो बेखौ जोङो एक्सन लानाय जागोन।